खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम आरो मेघालयनि सिमायारि जेंनाया सुस्रांजानायनि लामायाव फैबाय। बिजनि बरफोथाराव मैदेरनि दुमदाखाल। तिताबराव गंसे जिगाब रोगानाय टाटा मेजिक गारिया राजालामायाव खामग्लिदों। बीकानेर गुवाहाटी एक्सप्रेस गारिया जलपाइगुरियाव डिरेल जादों, साबानि जिउ खहा आरो गोबांसा जोखोम। सोलिफु बोसोर मे दाननि सिगां आसामनि कलेजफोराव सा 1500 मावफारिया थिसनगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गोबाव समनिफ्रायनो आसाम आरो मेघालय मोन्नैबो रायजोनि गेजेराव सिमायारि जेंनाया सोलिबाय थाबोदोंमोन। नाथाय बे सिमा जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय बिस्थिबारखालि मोन्नैबो रायजोनि केबिनेट मन्थ्रि लेभेलनि सावरायनायाव जानानै थाङो। आथिखालाव मोन्नैबो रायजोआ सिमा जेंनाखौ सुस्रांनायाव रोखा जाबाय। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहया गनायथि होब्लासो गासैबो रोखा जासिगोन होननानै मेघालयनि लेङाइ गिबि मन्थ्रि पिस्टन ताइसंआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बिस्थिबारनि बे जथुमाव आसामनिफ्राय मन्थ्रि अतुल बरानि दैदेननायाव गोबां गोजौ सारिनि मावख'गिरिफ्रा बाहागो लादोंमोन आरो मेघालयनि हान्जाखौ लेङाइ गिबि मन्थ्रि पिस्टन ताइसंआनो दैदेनदोंमोन। मख'नो गोनांदि आथिखालाव सा-सानजा रायजोनि मिज'राम, नागालेन्ड आरो अरुणाचल प्रदेशनि गेजेरावबो सिमायारि जेंनाया सोलिबोगासिनो दं। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोङाव मानास हाग्रामानि साखाथियाव थानाय सेनं बरफोथार गामियाव बुधबारनि हराव हाग्रानि मैदेरा फैनानै गोबांनि आबाद आरो न'बांखौ सिफायलांदों। सेनं बरफोथार गामिनि थागिबि बिश्वनाथ आरो पमा दासनि उन्दुग्रा न' आरो ओंखाम संग्रा इसिं न'खौ मैदेर फालोआ थेर-बेथेर खालामनानै गालांदों। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना मोब्लिब तारनि फेन्सिं बेरा होसेयावबो मैदेरा गासैबो हाग्रानि फेन्सिंखौ जोख्लाय-जोसि खालामनानै सिफायलांजोब्बाय। जरहाट जिल्लानि तिताबर ढेकियाजुलि राजालामायाव माइ जिगाब रोगानाय S06AC 0476 नम्बरनि गंसे टाटा मेजिक गारिया गाव हारसिङैनो जिगाबाव अर नांनानै खामग्लिदों आरो दसेयावनो सयहांगार जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला तिताबर मेलामाथिनिफ्राय जरहाटनि गीता आश्रमाव बै गारिया माइ जिगाब लाबोदोंमोन। अर खामनायखौ नुनानै खाथि खालानि सुबुंफ्रा बाल्थिं बायदि रोखोमनि आइजेंजों दै रोगानानै अरखौ खोमोरदोंमोन। उननि समाव फायार ब्रिगेडनि दमकल गारिया फैनानै अरखौ खोमोरनो हादोंमोनब्लाबो नाथाय गारिया बे समहालागै खामग्लिनानै सयहांगार जाखाजोब्बायमोन। राजस्थाननि बीकानेरनिफ्राय गुवाहाटी फारसे फैबाय थानाय बीकानेर गुवाहाटी एक्सप्रेस रेलगारिया चेनाब बंग'नि जलपाइगुरि रेल स्टेशन खाथियाव बिस्थिबारखालि बेलासे 5 रिंगासो समाव गाव हारसिंनो डिरेल जानानै माखासे दाब्राया गोग्लैदों। बे जाब्रबथायाव खमैब्लाबो 7 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गासै सा 20 हान्थियारिफ्रा गोब्राब जोखोम जादों। आथिखालाव रेल बिफाना रैखाथि हाबाखौ मावगासिनो दं। थैनाय सुबुंनि नखरनो रेल बिफाना 1 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनिनो 3खौ सिनायबाय नाथाय 2खौ दासिमबो सिनायनो मोनाखै होननानै मिथिहोबावदों। आथिखालाव जोखोम जानाय सा 20 हान्थियारिफोरखौ रेल बिफाननि हस्पिटालाव थिसननाय जाबाय। बे जाथायनि सोमोन्दै सोरबाफोर सुलाद लानोब्ला रेल बिफाना हेल्पलाइन फोसावखाबाय। हेल्पलाइननि जानबुं नाम्बारा जादों फारियै 03612731622 आरो 03612731623। बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन। सोलोंथाइ बिफाननि थाखाय जोबोद मोजां खौरां। बुधबारखालि तेजपुरनि जनता भवनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि दैदेननायाव जालांनाय मन्थ्रि हान्जानि केबिनेट जथुमाव सोलोंथाइ बिफाननि कलेजफोराव लांदां जानानै थानाय मासिफोरखौ सुफुंनो थाखाय गोबां गोख्रों थांखि लानाय जादों। बे मोजां खौरांखौ आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ खौरांगिरि मेल खुंनानै मिथिहोदों। कलेज फोरोंगिरि एबा लेङाइ बिबुंगिरि, 3थि फारिनि मावफारिया आरो 4थि फारिनि मावफारिया गासै सा 1500 मावफारियाफोरखौ सोलिफु बोसोर 2022 नि मे दाननि सिगां मोनफ्रोमबो लांदां मासियाव थिसननो थाखाय सोलोंथाइ बिफानखौ बिथोन होदों। सुफुंनो गोनां लांदां मासिफ्रा फारियै सा 743 लोगो बिबुंगोरा,
सा 233 थामथि फारिनि मावफारिया एबा अफिस स्टाफ आरो सा 524 ब्रैथि फारिनि मावफारिया एबा गुबुन गुबुन बिथिङाव थानाय मावफारिया जेरै लाइब्रेरि बियारार, लेबरेटरि बियारार, पियन, चौकीदार आरो नाइट चौकीदार बायदि बायदि। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।